निजा साननाय हनाय निजा नीति आरो आदरफोर दंखायो बे मथे जों खामानि मावो आरो बेनिफ्राय दिनै बिजेपिआ मोनसेनि उनाव मोनसे काउन्सिलखौ गाग्लोबगासिनो एटिट्युडआ बिथांमोना अरायबो थागोन खिन्थु हेबुलि जों सोरबा पार्टिनि बिग ब्रादारहुडनि जिथु मनोभाब बेखौ गिनानै जे फावसायना थागोन बे नङा बिजेपिआ जेथिया काउन्सिलनि सरकार सलायनो खाबु मोनगोन अब्ला बिथांमोना बेवहाय 6 सिडिउलखौ स्क्रैप खालामनायनि पसिबिलिटि दं माखासे खोथा बाथ्राफ्रा थन्ने थन्ने रोखा रोखा ओंखारदों नाथाय जोंनि बिटिसिआ मा जानो थांगासिनो दङ थफ्लं थफ्लं खोथाखौ बयबो बुंथिगासिनो दङ गबिन्द चन्द्र बसुमतारी बिटिआरनि सिएम दा जोंनि बिटिसिआव मा रोखोम पजिशनाव सफैगोन आरो बेखौ सोर खालामदों दा सिगां जोंनि बर'फोरखौनो बर'आ होख्रांलायबाय हादान होलायबाय नाथाय दिनैसिमाव मा रोखोम जाखो आरो मा रोखोम जोंनिनो माखासे बर' फिसाखौ बै समाव दरं अदालगुरि बेयाव जोंनि बर'निखौनो देरहाहोयो सोरबा दिलीप सयखियाखौ देरहाहोनाया बा सोरनि आखाइमोन सोरनि राव दंमोन सोरनि आखाइया होनानै दिनैसिमाव बियो एमपि जाहैनो मोनखो नाथाय जोंनि बर' हारिनि थाखाय मा खोथा बुंदों खोनासं राय बिजेपिजों लोगोसे गेलेयाखै बिजेपि हारसिं इउपिपिएल हारसिं गेलेदों खिन्थु मोननैहाबो बिजेपिहाबो सरकार दानो थाखाय जिखिनि नाम्बार नांगौ बेखिनि देरहानो हायाखैमोन इउपिपिएलआबो हायाखैमोन बेनिखायनो ज' जालायनो सरकार सालायबाय बेनिखायनो सरकारजों ज' सालायदों पार्टि हिसाबै निजा साननाय हनाय निजा नीति आरो आदरफोर दंखायो बे मथे जों खामानि मावगोन आरो बेनिफ्राय दिनै बिजेपिआ मोनसेनि उनाव मोनसे काउन्सिलखौ गाग्लोबगासिनो दं बेखौ बिटिसि ओनसोलखौ गाग्लोबनायनि मोनसे मनोभाबा बिथांमोना थागोन बे बिग ब्रादार एटिट्युडआ बिथांमोना अरायबो थागोन खिन्थु हेबुलि जों सोरबा पार्टिनि बिग ब्रादारहुडनि जिथु मनोभाब बेखौ गिनानै जे फावसायना थागोन बे नङा जों रावखौबो गिया जोंनि पार्टि हिसाबै जों मात्र 10 इयार्सल' जादों आरो बे 10 इयार्सआव जों जथेस्थ' मेचियर जाबाय साननो हनाया जाबाय निजास्व पलिसि दं निजास्व प्रिन्सिपल दं निजास्व अबजेक्टिभ्स दं आरो बेखौ लानानै जों खामानि मावगोन आरो बेनिखायनो बिजेपिआ बुंनाय बाथ्राखौ जों बिजेपिआ हारसिं गेलेनो नागिरनायाव जों गिनायनि कुइसन गैया जों रावखौबो गिया बिनिफ्राय दिनै बिजेपिनि डिस्ट्रिक्ट स्टेट प्रेसिडेन्ट दिलीप सयखिया बिथाङा बुंदों जे मोनसे जायगायाव मारै मोननै आयेन थानो हागौ जों 6 सिडिउलाव बेखौ 6 सिडिउलखौ माला खालामनाय जायो माला इमप्लिमेन्ट खालामनाय जायो जेब्ला मोनसे जातिया बुहुमनिफ्राय गोमालांनोसै अबस्थायाव सफैदों बेबायदि जाति जनगोष्ठीफोरखौ प्रटेक्सन होनो थाखाय बेखौ स्पेसियेल स्टेटास दै कनस्टिटिउसनाव दोनदों आरो बेनिफ्राय माबायाव 1947आवनो आसाम लेन्ड एन्ड रेभिनिउ रेगुलेसन एक्ट 1886 समाव माबाया ब्रिटिश सरकार बानायनो खालामनाय जिथु आयेन हानि सायाव बेखौ एसे रिभाइज खालामनानै किसु मा खालामनानै रिफर्म खालामनानै बे लेन्ड एन्ड रेभिनिउ रेगुलेसन एक्ट नि गेजेरजों चेप्टार 10खौ पास खालामना होदेरदों आरो बे जाबाय अनलि फर ट्राइबेल जिहेतु बे समाव 6 सिडिउल गैयामोन बेखायनो ट्राइबेल बेल्ट ब्लकनि गेजेरजोंनो ट्राइबेलफोरखौ आरो बिथांमोननि हाखौ प्रटेक्सन खालामनायनि बेबस्था खालामदों आरो दिनै बेबायदि प्रटेक्सन खालामनो दोनामोनब्ला हयथ' आसामाव गासैबो बाहेरनिफ्राय फैनाय मानसिफ्रा दखल खालामजोबसिगोन असमियाफ्राबो बेयाव थांनानै थानो आगान होना थानो हानाय अबस्था जानाय नङामोन दिनै आरो बेबायदि अबस्था जानो थांगासिनो दं आरो बेनिखायनो बे 6 सिडिउल आरो 6 सिडिउल अरिजिन जिथु 6 सिडिउल बे मथेबाथ' 6 सिडिउल एरियायाव नन ट्राइबेल मानसि सासेबो हानि मोन्थाय गैया खिन्थु जायफोर नन ट्राइबेला 6 सिडिउल जानायनि सिगांनिफ्राय हाबनानै थायो बिसोरसो मोनो दा जोंनियावहाय बे एमेन्डेड 6 सिडिउल बिनिखायनो बेवहाय नन ट्राइबेलफोरखौबो मोनसे लेन्ड राइट होनाय जादों स्पेसियेलि 2003 हालागै जायफोर नन ट्राइबेला बिटिसि ओनसोलाव हाबनानै थाखाबाय बिसोर आरो बिसोरनि गथ' गथायफ्रा 6 सिडिउल बेखौ बिटिसि ओनसोलाव हा मोनगोन खिन्थु बाहेरनिफ्राय फैनाय नन ट्राइबेला बिथांमोना खुनु दिन हा मोननाय नङा
बेनिखायनो जोंहा मोननै प्रभिजननि गेजेरजों ट्राइबेलफोरखौ प्रटेक्सन खालामनायनि बेबस्था लादों। बेनिखायनो बे बेल्ट ब्लक आरो 6 सिडिउल बे मोननैबो आयेना जोंनि बेवहाय इनटेक्ट थागोन, बेखौ रावबो भायलेट खालामनो हाया। खारन बे कनस्टिटिउसनाव गायसनजानाय मोनसे प्रभिजन, आरो बेखौ भायलेट खालामोब्ला बेयो हयथ' एगेन्स्ट द कनस्टिटिउसन, एगेन्स्ट द ल जाहैगोन। बिथांनि बुंनाय बे खातांखा बिथांमोना गाख्रेबनो जाजोबनो बे बिजेपिआ जेथिया काउन्सिलनि सरकार सलायनो खाबु मोनगोन, अब्ला बिथांमोना बेवहाय 6 सिडिउलखौबो स्क्रेप खालामनायनि पसिबिलिटि दं। कनस्टिटिउसना दानाय 6 सिडिउलनि बेबस्था बेखौनो फोजोबनानै जेनेरेल खालामजोबनो हागौ। बेनिफ्राय बेखौ खालामगोन। बेनिफ्राय लेन्ड जितु ल बेखौबो डिजल्भ खालामजोबनानै मोनसे गोदान लेन्ड ल लाबोनानै बे ट्राइबेलफोरनि थाखाय जितु स्पेसियेल स्टेटास दोन्दोंमोन बेखौबो गैया खालामनो हागौ। बेनिफ्राय ट्राइबेलफ्रा गासिबो हानिफ्रायनो खारनो गोनां जानो हागौ, एभिक्टेड खालामजानो गोनां जानो हागौ। बेबायदि अबस्था सफैगोन। आरो बेल' नङा, जोंनि नैबेखिनि ओनसोलाव ट्राइबेल नन ट्राइबेल मोनसे क्लेश जानायनि पसिबिलिटिया फैगोन, आरो बेखिनिखौ लाबोगोन। आरो बेबायदि लाबोयोब्ला दिनै जायफोर बर' बिजेपिआव हाबनानै थादों बिसोरो बे बाथ्राखौ सानखांनानै अन्तत बिजेपिनिफ्राय ओंखारबोनानै गावनि मोन्थायनि थाखाय, गावनि सिनायथि रैखा खालामनायनि थाखाय ओंखारबोनांगौ। अब्ला दिनैसो बेबायदि गोथां खोथा, खारेद खोथा गदों, नाथाय बै समाव मानो बहनाखै? दा नोंसिनि आखाइ दंमोन ना सार, गबिन्द चन्द्र मोननि आखाइ दं, आरो बर' फरायसा दिपेन बर' सारनि आखाइ दंमोन। बर'नि बहरखौ दे गुबुन हारिनो बिनानै होलायनाय, नाथाय नोंथांमोनहा नोंसोरो दिनैसिमाव मानो खुगा बेखेवाखै, मानो खोथा बुङाखै? जेन पलिटिकेल केरियारखौ, इयुननि पलिटिकेल केरियारखौ गिदों नामा? जेन गावनि पलिटिकेल केरियारखौ गिनानै जोंनि बर' हारिखौ दंस' खालामनो नाजादों नामा? 6 सिडिउल दा एमेन्डमेन्ट बिल, बेखौ दिनै जुदि धंस' खालामोबा जोंनि बर' रायजो राजाफ्रा खिन्थु रावबो गनायनाय नङा, बियो मोनसे रोखा। आरो 125 दा एमेन्डमेन्ट बिल, बेयाव बे संशोधनाव माला सोदांगोन? बे सोदांनायनि सायाव बर' फरायसा आफादनि जे दिपेन बर' सारा मोनसे गोरा गोख्रों एक्सन लादों। बे एक्सनाव मा रोखोम जागोन एबा जाया, जुदि बेखौ थाबै सोदाङाबा, एबा जोंनि सायाव माखासे बेयाव सोदांनायनि सायावबो जुदि क्लियारिफिकेसन जुदि मोजां जायाबा, माखासे बुस्थुखौ जुदि रेजेक्ट खालामोब्ला, बेवहायबो जोंहा बर' हारिनि थाखाय गोबां साननांगौ गोनांथि जानानै फैगोन रायजोफोर। अब्ला दिनैसिमाव बेबायदि बखि जाबाय, जे सरकाराव फैयोबा मा रोखोम खालामजाबावगोन ना? रायजोफोर मोजाङै सिन्था खालाम। नोंसोर बायदि सार गबिन्द चन्द्र मोनहानो दि बै समाव सोरजों लोगो जानांगौ जानाङा, सोरनि भट बिदों बिया, नोंथांमोनहानो दि पावाराव थानाय समाव सोरनो भटखौ बिना होआमोन। बर' फरायसा आफादा बै समाव बर'नि फिसाखौ फेजेननानै रेजेक्ट खालामनानै दिनैनि समाव दासिम मानो खोथा बहनाखै? बियो मोनसे आसरित, सोमोनांथाव। ना बिजेपिआ किं मेकार जानायखाय जोंनि बिटिसिखौ बोरैबा सिफायगोन नामा जोङो बुंब्ला, बेबायदि साननानै गिदों नामा बाथ्रा बहननो? अब्ला रायजोफोर, नोंथांमोनहा मा सानो? नोंथांमोना बिदि कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो। आरो जुदि भिडिअखौ जुदि मोजां मोनोबा शेयार खालामना हो। जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान, चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय।